Ini masterna runjit sar biran buyi menyuku hai bate buyi gane gesena pora stab nangam narna jang hulbi say ayu mulsu tip hulbi punishment mulsu and Hey guys, खुलुमबाय गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो गिबि-गिबियावनो बरायग्रोनानै लाग्रोबाय नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं स' नोंथांमोना जानो हागौ आंनि टाइटेल आरो लोगोसे थाम्बनेल नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय दिनैनि भिडिअआ मा जाहैगोन स' लोगोफोर माने आङो दिनै नोंथांमोननो मोनसे एक्सट्रा भिडिअ बनायनो सानदों बेनो जाबाय आं दायो बिखौ बिथांखौ माने लोगो मोनदों लामायाव बिखौ माने आङो भिडिअ बनायनो होननानै सानबाय थादों माने बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायो जोंनि लामाथिं दिनै माने बिथांखौ आदाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय माने बिनि आखाया माने फारसे माने मा जाखो आं बेखौ मिथिया बिथांनिफ्रायनो फारियै दिनै सोंनानै लादोनि माबायदि जाखो माने बेबायदिनो जानला मानला बेरायनायखौ आं नुबाय थायो आं माने भिडिअ बनायनो होननानै सानो बाट माने सम मोना नालाय दिनै माने सम मोननायखाय आङो बनायनो होननानै सानो नोंथांमोनाबो मोनथिनो हागोन बिनिफ्राय बिनि रियेलिटि काहानिया मा जादों बिथाङा बबेयाव थायो आरो बबे गामिनि नोंथांमोना फारियै मोनथिना लागोन दे बिदिबा बिथांनिफ्रायनो सोंनो लोगोफोर नै दायो बिथांनि सेराव फैबाय नोंथाङा नोंथांनि मुं गामि बेखौ एसे रायजो राजानो एसे फोरमायफिननानै होदो खुलुमबाय आं पश्चिम पर्ला लथायपारा बोरिगाव थायो आंनि मुङा जेमसन दैमारि ओरैनो दाथर फाग्ला होनो आरोना नङा बयबो माने रायजो राजाफ्रा नोंखौ माने आंबो माने दान्थल होनना बुंबा सिनायो आं नोंनि माने रियेल नामखौ माने मोनथियाखै आरोना जेमसन दैमारि आरोना गामिया जाबाय लथायपारा दा नागालेण्डआव थायो ओरैनो दाख्लै फैदोंमोन आं सप्तासे बारबाय नोङो नागालेण्डआव थायो नागालेण्डआव नोङो मा खालामो माने नागालेण्डआव नों मा खालामो दा नोंथ' माने नोंनि आखाइबो फारसे गैया नागालेण्डआव नोङो मा खालामो नोंहा फेमिलि दङ नामा नोंहा नागालेण्डआव फेमिलि गैया ओरैनो फैसा बियो आरो जों फैसा बियो नों थांनानै बेबायदिनो नोङो माने बिबाय नोङो जायो आरोना न'खराव ओरैनो नोंहा सोर दङ न'आव सासे दं अनसुमा दैमारि ना दैमारियाव थायो आं दासान्दि दिनै बाजाराव थांदोंमोन माबा प्लास्टिकनि माबा टेबल बायनानै लाबोगोन गाबोन संनो लुगोन आरोना नोंखौ माने नों दाबो बुंदों न'आव थायो होननानै बुंदों बाट नोंखौ माने डिमाकुसि टाउनाव बिदि जानला मानला बिदि नोंखौ उन्दुनायसो नुयो देग्लाय उन्दुवाखै नैबे आगस्ट'नि माबा इलेक्सन उनाव थांदों आं इलेक्सन उनाव 15 आगस्ट'नि उनाव थांदों नालाय आं टाउनाव थाबा भेजाल माने आदा जेखियानो जाया माने आङो नोंथांनि काहानिखौ माने मोनथिनो लुगैदों बे आखाया बोरै माबायदि जाखो एसे फोरमायनालाय डिब्रुगड़ बेंगलर थाङोमोन डिब्रुगड़ चेन्नाइ थाङोमोन ट्रेनाव हासिबसो थाङोमोन आरोना ओमफ्राय सानसेखालि मा जाबाय आं लेट्रिनाव थांदों आरोना ओमफ्राय इयाल' बेग मोनबोबाय आं बेथ' सासे नेपालि सिख्लाया बेगा गोमादों फैसाफोर 2000 आंखौ जोबोद बुबाय दाथ' बुनानैथ' आंखौ सिखाव नङा होनबाबो फोथाया आं नङा होननानै आं नैखौ दांबाय इसोरनि फट'खौ इसोरनि क्रुसखौ थेवबो फोथाया ओमफ्राय जाबायनो फैबाय पुलिसखौ लाना फैबाय आंखौ हेन्टेकआव खामनानैथ' आं बुंबाय सार तुम्हें যে আমার হেন্টেকআপ করে আনছি আমি সুর করলাম না সুর করছে না আমি পরে আমারে তুমি হেন্টেকআপ করে আনছি কিছু হইব না তোমারে আমারে সুপারভাইজার নম্বর আছে তোমারে সাইন ব্যাং ও নাইলে গেলে आं ফোন নম্বরखौ होबाय फन नम्बरखौ आंनो होबाय आरोना बियो नाइले गেলে आंखौ एगारनायसै आरोना बे बुंबाय তুমি ওই ট্রেনে যাবো না बाला मानुस नेपाली मानुस तुम्हारी मारी हालाबो ट्रेन थाकबा हावराय थाकबा बुजावन आंखौ थानायसै थानानै आंथ' बिराद खिनो ओंखारबाय नालाय बेथ' आरो स्टेसना गिदिर नङा जोंनि गुवाहाटिफोर बायदि लेट्रिन हारि गैया आरोना साइटिनावनो पस्टमार्क कारेन्ट जोबोबा बाबागो ट्रेन आइसिनबाय आरो जाबाय उथिबाय मजा बुनो कारेन्ट ट्रेन खस्थ' बायनानै नोंसिनि गोलावमोन आरो आखाया नोंसिनि जेनेबा
Ombay to ombay jawabay nalay. Ombay nari sinani ay ka hasudang arna. Bediar na. Gadong ni Yesus nang kapasegan. Aflamon. Be akai zone beseso बोसोर जाखो? Akli 15 sana warna. 2015. 2015. 16 November. ओमफ्राय नोङो ओरैनो लेखा फरायदों फरायाखैमोन? Iya ngarina kelas 6 lagi pernah क्लास 6. क्लास 6 लसे Ini pusing. दे I am also working to now. Bye bye. They go to Bangalore cleaning by train या and Howrah. While we I'm go to now Litrin. While we yellow back and while we say I am also thief. While we punish me I am also and say will be train railway department of man supervisor and my friendly I can go down handicap now and I'm say oh sir I have a now supervisor number you see I giving to now give to now I am also handicap not a handicap now also only close up now I am also angke karena share na nomor beha kageyo isini share mabung नोङो क्लास 6 आव फरायो नङा होमबा ओमफ्राय नोङो इंलिसखौ माबायदि सोलोंखो जेनेबा नोङो क्लास 6 आव फरायदों ओमफ्राय नों इंलिसखौ माबायदि सोलोंखो जेनेबा सोरनिफ्राय सोलोंखो नोङो गोदोनि मास्टारना रन्जित सार बिराद बुयोमोन जोंखौ हायबाथाय बुयो ओंखायनो गोसो होना फरायसथाबनांगौमोन आरोना जों 85 नि ना बेसेबांबानि आरोना 1985 आव दंमोन जों इंलिसल' नङा नोंथ' बाङालि नेपालि बायदि बायदि भाषा रोङो होनना बुंदों नोङो आसलमथे हामारो ना हामारा मा भाषा हायो एसे फोरमायना होदो दे नागाखौ बुंसिनो एसे दे मैलागा এতিয়া नागालेण्ड পৰা আসামতে আহিছে মই মাৰ্কেট দিয়ে যাইছিল কোৱা এতিয়া मैलागा পাৰ্টনাৰ মানে मैलाকে ভিডিঅ ৰেকৰ্ডিং লৈছে বুলি কয় थिगानो এতিয়া मैला खान ঘৰ যাব আহিছে दायो जिखिनि जाया आं भिडिअखौबो फोजोबनोसै माने नोङो बबाव थांदोंमोन डिमाकुसि मार्केटाव थांदोंमोन ना ओमफ्राय मा लानानै फैखो अमा बेदर बाय दाउ बेदर लानानै जिखियानो जा नोङो माने बेबायदि जाला माला बेरायबाय थानो नाङा बेबायदि जेनेबा बिथि थालाय बिथि फालाय बेबायदि जाला माला जायगाफोराव लेथ्राफोराव उन्दुबाय थानो नाङा नोंखौ नुबाय थायो लामाफोराव बेनिखायनो जेनेबा न' दङ हिसाबै न'आवनो था न'आवनो मोजां थाबानो जाबाय बिदिनो जिखियानो जा लोगो मोनबाय मोजां नांबाय नङा होमबा रायजो राजाखौ जोबथारनायाव मा बुंनो सानो खुलुमबाय रायजो राजाफोर आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों दे बुं जोंहा एमएलए एमसिएलए दङ दा जौस्राङा माबाफोर जोंनो गैयि मानसिफोरनो बेमारि मानसिफोरनो रां एसे होदोनो बेखौ बुंनायखाय आं माने एसे न' लुना लानो थाखाय रां मोनब्ला आं सानदों आरो थिगानो सरकारनिफ्राय नोङो जेबो मोनाखै नामा गैया मोनाखै जेबो मोनाखै ना मोनाखै माने बिथाङा फोरमायदों दुखुनांथावना माने सरकारनिफ्राय जेबो न' बां बेबायदिनो मोनाखै बिथाङा माने बिबायनानै जायो नङा होमबा बेबायदिनो बेखायनो आं नोंखौ जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो नोंथाङा माने जानला माला बेबायदि गाज्रि जायगाफोराव माने उन्दुनाङा आं नोंखौ नुबाय थायो दिनै माने नोंखौ लोगो मोननानै माने भिडिअ मोनसे बनायबाय स' भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय खुलुमबाय दे